Welcome back to our Gwrlwi Solution channel फरायसा नोंथांमोन थ' दिनै जों नै भिडिअनि गेजेरजों सोंथि आरो 3 खौ सावरायनाय जागोन थ' नोंथांमोना जुदि प्रिभियास क्लासफोरखौ नायाखैबा प्लेलिस्टआव थांनानै नायबानो जाबाय थ' आरो जायफोर फरायसा नोंथांमोना जोंनि बे Gwrlwi Solution चेनेलाव गोदान थ' बिथांमोनखौ आं खावलायनो सानो नोंथांमोना जाहाथे बेबायदि एडुकेशन रिलेटेड भिडिअ एबा नोंथांमोननि क्लासनि भिडिअ मेथ्स साइन्स एडभान्स मेथ्स बा इंलिश जायखिजाया साबजेक्टनि भिडिअ मोनबाय थानो लुगैदोंबा नोंथांमोना जोंनि बे Gwrlwi Solution चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थ' दिनै जों गिबियावनो जोङो 1 नाम्बारनिफ्राय स्टार्ट खालामदोंसै थ' गाहायनि माबे अनजिमाया आबुं घन नङा थ' जों आगोलावबो सोलोंदोंमोन जे आबुं बर्ग नंगौना नङा बेबायदिनो थिग बिदिनो नैबे सेम आरोना एसे थ' फार्स्ट कुइसनखौ जों सल्भ खालामदोंसै थ' फार्स्ट कुइसना मा दङ जोंनिया 3757 दङ थ' दा बेखौ जोङो सानजाबगिरि बिजिरनांगोन आरोना थ' सानजाबगिरि बिजिरनोसै आङो 3757 थ' नैबे जोंनिया एक्सुवेलि 3 जोंबो थाङा 9 जोंबो थाङा 7 जोंबो थाङा दा जोंनिया लास्ट 7 थायोबा जोंनिया 3 जों थांथावनामोन आरो 9 जों थांथावनामोन आरो 7 जों थांथावनामोन बाट नै मोनसेया जोंनिया बेखिनि अनजिमाजों थाङा जोंनिया डाइरेक्टलि माजों थांगोन बेयो 13 जों थाङो थ' 13 जों जुदि रानोबा 289 मोनगोन बेनिफ्राय 289 खौबो थिग बिदिनो जोंनिया माजों सानजाबा मोनगोन 17 सानजाब 17 थ' दा जों माबायदि मोनखो दा नैखौ जों माबायदि मोनखो बेखौ जों मोनबाय जे 13 सानजाब 17 सानजाब 17 नाय जोंनिया मा होनदों आबुं घन जानोबा जोंनिया नैबे मोनथाम जानांगोन बा 13 मोनथाम जायोबा बे आबुं घन जागौमोन बा 17 मोनथाम जायोबा बे आबुं घन जागौमोन थ' जोंनिया आबुं बर्गआ जेरैबायदि जरा जानांगौ नैनिया मोनथाम जानांगोन आरोना थ' जिहेतु जोंनिया नैबे मोननैल' मोनबाय नैखौ मोनसेल' मोनबाय थ' बेनिखायनो बे जोंनिया नै मोनसेया जोंनिया आबुं घन नङा थ' मा जागोन जोंनिया बे जागोन आबुं घन नङा एन्सारा मा जाखो जोंनिया आबुं घन नङा जाबाय एबार जों खालामसै 2 नाम्बारखौ 2 नाम्बारा मा जागोन जोंनिया 3375 जोंना मा जाखो 3375 एबारनिया थ' थिग बिदिनो दानिनि बायदि बेखौबो नायलायदो जोङो 3375 खौ दा बे 5 जों थांगोन 5 6 सानजाबा 30 मोनबाय बेनिफ्राय बिदिनो 37 खौ जोङो 5 सानजाब 7 एबा 35 मोनबाय बेनिफ्राय 25 थांबाय बेनिफ्राय 5 सानजाब 5 25 थिग बिदिनो 5 जों थांलायगोन बे 5 सानजाब 1 5 1 आगलायबाय बिथिं 17 थाबाय बिदिनो 5 सानजाब 3 17 2 आगलायबाय 2 जों 5 जों 25 5 सानजाब 5 25 थिग बिदिनो आइगेन नैबे 5 जों थांलायगोन 5 सानजाब 2 10 ओमफ्राय 5 सानजाब 7 35 नैबे 3 जों थांगोन 3 सानजाब 9 बेनिफ्राय 9 थांगोन 3 सानजाब 3 थ' दा जों मा मोनखो नैखौ जा जों मोनबाय 5 मोनथाम सानजाब 5 किउब होखाबाय आं थ' नोंथांमोना जुदि 5 सानजाब 5 बो होनो हागोन दा जों जिहेतु बाया जिहेतु मोनसे मोननै मोनथाम दङ बेनिखायनो जोङो बाखौ खैथा होखाङो मोनथाम होबाय थिग बिदिनो माने नैया मोनसे मोननै मोनथाम थिग बिदिनो जोंनिया 3आबो मोनसे मोननै मोनथाम दङ नालाय थ' 3खौ मा होखाङो 3 किउब होबाय थ' इकुवेल टु जोंनिया मा जाखो बे नाय सरि बेखौ इकुवेल टु जों लिरनो गोनांथि गैया दा जोंनिया बायाबो मोनथाम दङ 3आबो मोनथाम दङ बेबायदि जुदि मोनसे अनजिमाया नैबायदि सानजाबगिरि बिजिना जुदि अनजिमा मोनसेखौ जुदि जों मोनथाम बेबायदि मोनोबा बे जोंनिया मा जागोन बे जोंनिया जागोन आबुं घन थ' देयारफर मा जागोन बे मोनसे बे मा जागोन बे जागोन आबुं घन नंगौ थ' बेखिनिया जोंनिया 1 आरो 2 आ कमप्लिट जाबाय थ' एबार जों नेक्स्टखौ जों सावरायलायनोसै इरेज खालामनो गासैखौबो थ' नेक्स्टआ मा दङ जोंनिया 3 नाम्बारा 332 थ' बेखौबो जों दानिनि बायदिनो सेम टु सेम खालामलायदो 3332 थ' 2 जों खालाम थांगोन बे 2 सानजाब 1 2 बेनिफ्राय बिदिनो 13 जाबाय 2 सानजाब 6 12 जाबाय आरो बिथिं 13 जाबाय 12 जालायबाय बिथिं आरो 12 6 जालायबाय थ' नैबे 2 8 16 3 नैबे मा जागोन 3 833 खौ जोंनिया 7 जों रानजागोन बे 7 जों जुदि रानाबा 7 सानजाब 1 7 13 बिथिं जाहैबाय 13 खौबो आरो जोङो 7 सानजाब 1 7 बेनिफ्राय 13 निफ्राय जुदि 7 थाङोबा जोंनिया मा मोनगोन 6 मोनगोन दा 60 बेसेबां जायो जोंनिया 63 जाहैबाय दा 7 सानजाब 9 जोंनिया बेसेबां जायो 63 जायो
थिग बिदिनो दा 119 खौ 7 जों रानजागोन बे 7 सानजाब 1 7 होमबाना जोंनिया बे 49 जाहैगोन 7 सानजाब 5 7 49 मोनबाय थ' दा बेखौ जोङो जुदि नटिस खालामबा जोंना मा मोनखो दा 2 सानजाब 7 सानजाब 17 नाय जोंनिया 2 खौ जोङो जरासो मोनबाय बेखौबो जरा मोनबाय बे 17 खौथ' सिंगेल मोनबावबायसो जोङो थ' दा नाय बेहाय जोंना जिहेतु मोनथाम जिहेतु जादिया बिनिखायनो बे देयारफोर मा नङा बे आबुं घन नङा बुजिना परसेन्टमोन थ' नाय एकदम सिम्पल दे जोंनिया मोनथाम मोनसे अनजिमाया मोनथाम थानांगोन दा 2 नियाव मोननैल' दोङो मोनथाम थानांगौमोन 7 आबो मोननैल' दोङो मोनथाम थानांगौमोन 17 आबो मोनसेल' दोङो मोनथाम थानांगौमोन बेबायदि जुदि मोनथाम थायोबा बे मोनसे मा जागौमोन आबुं घन जागौमोन बाट जोंनिया बेयो दा आबुं घन नङा थिग बिदिनो नोंथांमोना 4 नाम्बारखौ खालामनानै कमेन्ट बक्सआव आंनो नंगौ नङा खिन्थाहरबानो जाबाय थ' जों दा गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनाव जोङो थांलायदोनोसै थ' नायदो मा दङ 2 नाम्बारनि कुइसना गाहायनि अनजिमाफोरनि घन रोदा दिहुन एबारना घन रोदा दिहुननो होदों बे सिम्पल आरोना डाइरेक्ट नैखौ घन रोदा दिहुननो होदोंना 19 मोनथाम सानजाबनांगोन बेखौ 19 सानजाब 19 खेब सानजाबाय 9 9 81 8 थांबाय 9 जों 1 जों 9 9 जों 8 जों बेसेबां जाखो बे 17 बेनिफ्राय 191 111 बेसेबां मोनखो 191 नैबे 6 नैबे मा जाखो 2 एबार 261 खौ आरो 19 जों खेब सानजाबनांगोन 919 96 54 4 होबाय इथिं बेसेबां आग्लायखो 5 आग्लायबाय 9 2 18 18 जों 5 जों बेसेबां जाहैगोन 23 दा 1 जों 1 6 ओमफ्राय नैबे 2 दा बेसेबां मोनखो नैबे जाबाय 9 नैबे जाबाय 4 5 ओमफ्राय नैबे जाबाय 9 ओमफ्राय नैबे जाबाय 5 दा बेसेबां मोनखो 5 9 5 9 दानिखौ जों खालामबा मा मोनगोन 5 9 5 9 थिग बिदिनो नोंथांमोना 21 खौ बेबायदिनो खालामनांगोन 21 2 नाम्बार 21 दङ ना 21 सानजाब 21 1 ओमफ्राय नैबे 2 नैबे 2 जों 1 सानजाबा 2 2 जों 2 सानजाबा 4 थ' 1 4 4 जाबाय आरो एगेन घन नालाय आरो खेबसे सानजाबबावनांगोन दा 1 जों 1 खौ 1 1 4 4 1 4 4 2 जों 1 जों 1 2 जों 4 जों 8 2 जों 4 जों 8 दा बे जाखो 1 नैबे 5 8 जों 4 जों 12 बा नैबे 9 बेसेबां मोनखो जों दा नैखौ मोनबाय जोङो 9 2 5 1 दा नोंथांमोना नै 13 आरो 27 खौ बेबायदिनो मोनथाम सानजाबना होबानो जाबाय 13 खौबो जोङो 23 सानजाबानो जाबाय मोनथाम ओमफ्राय 4 खौबो 27 मोनथाम सानजाबबानो बेनि एन्सारा मोनगोन थ' जों बेखौ आं खालामना होनाय जादियासै मानोना गोरलैथार आरोना सानजाबना होबानो जायो थ' जायफोरा सानजाबनो रोङा कमेन्ट बक्सआव आं सार सानजाबनो रोङा होननानै खिन्थाहरबानो जाबाय मा दोङो जे गाहायनि मोनफ्रोम अनजिमानि घननि मुंसे नखरनि सानजिमाया मा जागोन बेखौ लिरनो रोङा ना थ' बेबायदि कुइसन जोङो बे आर सोंथि आर टुआवबो सावरायदोंमोन थ' फार्स्ट अफ अल एसे नैयाव जा बुजायनो गोनां दं बेखौ बुजायग्रोना लानि जुदि जोङो 2 खौ मा होनदों बेखौ जुदि जोङो 2 खौ घन खालामबा जों मा मोनो बेखौ 9 मोनगोन 3 खौ घन खालामबा जों मोनगोन 27 माने 3 घन माने मा 3 मोनथाम सानजाबबा 27 मोनगोन 4 खौ घन खालामबा जों बेसेबां मोनगोन 64 माने 4 मोनथाम सानजाबबा 64 मोनगोन थिग बिदिनो 5 खौ मोनथाम सानजाबबा जों 125 मोनगोन बेनिफ्राय 6 खौ मोनथाम सानजाबबा बेसेबां मोनगोन जोङो 216 मोनगोन बेनिफ्राय 7 खौ जुदि जोङो मोनथाम सानजायो बेसेबां मोनगोन जोङो 7 खौ मोनथाम सानजाबा 343 नाय आं बेखौ एक्चुअलि दिहुनना लाखादों आङो खातायाव बेखौ सानजाबनानै लाखादों आङो मानोना टाइम सेभ जागोन दा जुदि आं 7 मोनथाम सानजाबनानै दिन्थिबाय थाबा टाइमा एसे गोबाव जागोन नालाय थ' बेनिखायनो आं बेखौ सानजाबना लाखादों आरोना थ' बेनिफ्राय 8 खौ मोनथाम सानजाबा मा जागोन जोंनिया 5 1 2 जागोन बेनिफ्राय 9 खौ मोनथाम सानजाबा जागोन 7 2 9 बेनिफ्राय 10 खौ मोनथाम सानजाबा जागोन जोंनिया 1000 थ' बेबायदि जाबाय दा बेवहाय नाय नटिस खालामबा मोनो जुदि जोङो नैबे आं बुजायना होनोसै आरोना जुदि जोङो 2 खौ जुदि घन खालामबा जोंनिया मा मोनगोन 8 मोनगोन बेनिफ्राय थिग बिदिनो 3 खौ घन खालामबा जों मा मोनगोन 7 मोनगोन नाय जोंनिया बेखौल'सो नायगोन माने बेखौ मा मोनगोन 7 मोनगोन माने नैबायदि आरोना मुंसेनि नखराव जोङो 7 मोनगोन माने 2 खौ घन खालामबा मुंसेनि नखराव 8 मोनगोन 3 खौ घन खालामबा मुंसेनि नखराव 7 मोनगोन जोंनो मुंसेनि नखरखौसो दिहुननो रोङा बेनिखायनो जोङो
मुंसेनि नखरखौ जोङो दिहुनना लागोन दा नाय बेयाव नटिस खालामबा मोनो जोंनिया 8खौ घन खालामबा मुंसेनि नखर मा मोनो जोङो 2 मोनो माने 8 जा जिहेतु जोंना 2खौ घन खालामबा 8 मोनो थिग बिदिनो 8खौ घन खालामबा जों मुंसेनि नखर मा मोनो 2 मोनो नाय थिग बिदिनो 7खौ जुदि घन खालामबा जों मुंसेनि नखर मा मोनो 3 मोनो माने बिसोर मोननाया उल्था माने ना 2खौ घन खालामबा जों मुंसेनि नखराव 8 मोनगोन 8खौ घन खालामबा जों मुंसेनि नखराव 2 मोनगोन थिग बिदिनो 3खौ घन खालामबा मुंसेनि नखराव 7 मोनगोन 7खौ घन खालामबा मुंसेनि नखराव मा मोनगोन जोङो 3 मोनगोन किन्तु जोंनिया 4खौ जुदि घन खालामबा मुंसेनि नखराव 4खौनो मोनगोन बेनिफ्राय 5खौ घन खालामबा मुंसेनि नखराव 5खौनो मोनगोन बेनिफ्राय जुदि जों 6खौ घन खालामबा मुंसेनि नखराव 6खौनो मोनगोन बेनिफ्राय थिग बिदिनो 9खौ घन खालामबा मुंसेनि नखराव 9खौनो मोनगोन बिदिनो 0खौ जुदि घन खालामबा मुंसेनि नखराव माखौनो मोनगोन नोङो 0खौनो मोनगोन क्लियर नालाय फरायसा नोंथांमोन थ' बेखिनिखौ जोङो नैखिनिखौ नांगौ दा जोंनो नैखिनिखौ नांथ'ला थ' दा बेखिनिखौ आं नाङिखौ इरेज खालामना लानोसै नैखिनिखौ जोंनो नाङा नैखिनिखौ जोंनो नाङा नायदो एबार मा होनदों जे गाहायनि मोनफ्रोम अनजिमानि घननि मुंसे नखरनि सानजिमाया मा जोंना दा नैखिनियानो इम्पर्टेन्ट मस्ट इम्पर्टेन्ट बेखिनियानो दा बेखिनिखौ नोंसोरो गोसो लाखिबानो जाबाय थ' दा नाय 1 नाम्बारखौ जों सावरायदोंसै 1 आव मा दङ 14 दा नाय 14 होननाय लोगो लोगो मा दङ 4 मुंसेयाव मा दङ 4 दा मुंसेयाव 4 थायोबा बे 4खौ घन खालामबा जों मा मोनो मुंसेनि नखर मा मोनो 4 थ' दा नैनि थाखाय जोंनिया मा जागोन 4 थिग बिदिनो एबार नै 18 दा 18 8खौ जुदि जोङो घन खालामबा मुंसेनि नखर मा मोनो 2 थ' नैबे मा जागोन जोंनि एन्सारा 2 बेनिफ्राय 3 नाम्बारा मा दङ 13 थिग बिदिनो 3खौ माने मुंसेनि नखराव 3 दङ नालाय 3खौ घन खालामबा जों मा मोनो मुंसेनि नखराव 7 मोनगोन थिग बिदिनो 4 नाम्बाराव जोंनिया मा जागोन 27नि जोङो 7खौ खालामबा मा मोनगोन जोङो 3 मोनगोन नाय बिसोर मोननैखौल' लाखि गोसोआव लाखि 2खौ खालामबा जों 8 मोनगोन 3खौ खालामबा 7 मोनगोन बा 7खौ खालामबा 3 मोनगोन 8खौ खालामबा 2 मोनगोन आरो बाखिफोरा नैखिना बाखि जा दङ बेखिना सेम मोनगोन आरो ना बिसोर मोननैखौ गोसोआव लाखिबानो जाबाय आलदायैनो थ' दा जों गोबाव खालामालासिनो 4 नाम्बारखौ थांलायनो दोनसै थ' 4 नाम्बाराव मा दं नायदो गाहायनि अनजिमाफोरनि आबुं घन जानो बयनिख्रुइ दुइसिन माबे अनजिमाजों सानजाबनांगोन थ' बेबायदि कुइसन जों आगोलनि चेप्टारावबो खालामदों रुला एसे आलदा बाट रुल माबाया एखे आरो ना थ' 1खौ खालामसै 4 खालामनाय फर्मेटा एखे आरो ना थ' दा बेखौ जोङो फार्स्ट अफ अल माबा खालामनांगोन बेबायदि दिहुनग्रोनांगोन सानजाब बिजिरनांगोन थ' दा नैखौ 2 जों थांबा मा जागोन 2 सानजाब 2 4 बेनिफ्राय 18 12 13 6 होबा 12 बेनिफ्राय 18 12 6 होलायबाय बेनि मा जागोन 2 थिग बिदिनो 2 जों 2 सानजाब 1 2 3 3 3 ने मा जागोन 1 दा जोंनिया मा दङ 13 3 1 दा 1 3 3 1 खौ जों 11 जों रानजागोन 11 जों रानोबा जोंनिया नैबे मा जागोन 1 2 1 दा 1 2 1 खौ जोङो 11 जों रानजागोन बेसेबां मोनखो जोङो मोना 11 मोनबाय थ' दा जों मा मोनखो बेखौ मोनबाय जोङो 2 सानजाब 11 सानजाब 11 सानजाब 11 दा जोंना नैबे जोंनिया मोनथाम दङ नैबे खैथा दङ मोननै दं दा जोंना बेबायदि जायोबा मोनथाम थानायखौ जों नाया मोनथामाथ' मोनथाम थाबाय जोंना दा नैबायदि मोनथाम नङि माबे दङ बेखौ नायगोन दा मोनथाम नङिया जोंनिया 2 दङ दा मोननैया मोनथाम जानो थाखाय बेसेबां नांगौ आरो अनलि मोनसे नांगौ थ' दा जोङो अब्ला जों मा सानजाबनांगोन जोंनो दा मोनसे 2 सानजाबबा बेयो जोंनिया मा जाहैगोन आबुं अनजिमा जाहैगोन थ' देयारफर 5 3 2 4 जों 5 2 3 4 जों 2 सानजाबनो दोंना 2 सानजाबला बे मोनसे आबुं अनजिमा जागोन बे मोनसे मा जागोन आबुं अनजिमा नङा आबुं घन जागोन सिम्पल आरो ना माने जों मा खालामगोन जायनिया मोनथाम नङा बेखौ जि मोनथाम जानो थाखाय बेसेबां खमायगोन
बेखौनो लागोन आरोना दा नैबे जुदि जोंनिया जुदि साप'ज नैया मोनसेल' दङ साप'ज नैबे गैयामोन नै मोनसे नैया गैया होमबाना जों मोननैखौ मोननै लानांगोन माने मोनथाम खालामहोथारनांगोन आरोना थ' थिग बिदिनो जोङो 2 नाम्बारखौ सावरायनोसै 2 नाम्बारा मा दङ जोंनिया 3087 2 नाम्बारा मा दङ 3087 थ' दा बेखौबो जों दानि सिमिलारलि 3087 बेखौ जों रानलायनि 3 जों रानबा मा जागोन 3 3 3 लाथिख' बेनिफ्राय नैबे 2 नैबे 9 होनांगोन थ' दा नैखौ आरो एगेन जों माजों रानजागोन 3 जों रानजागोन 3 जों 3 9 से आग्लायबाय 4 होबाय 3 होबाय एबार 3 4 3 आ जोंनिया 3 जों रानजाला बे 7 जों रानजायो जों मिथिखागौ 7 जों रानोबा जोंनिया बेसे जागोन 7 जों रानोबा 4 होबा नैबे 28 ओमफ्राय नैबे 6 आग्लायगोन 6 आग्लायबा 63 जाहैबाय होमबाना नैबे 9 थाहैबाय माने 9 जाबाय ना 7 9 जों 63 जाहैबाय माने जों मा मोनगोन 7 7 7 49 मोनबाय थ' दा जों बेखौ नायोबा नाय 7 7 आ मोनथाम जाहैबाय बेखौ जोङो डाइरेक्ट लिरखानोसै आं एबार 7 किउब होबाय बा जोंना थामा खैथा दङ थामा जोंनिया खैथा दङ थामा जों एबारनिया मोनसेनिया मोनसे मोननै दङ थ' दा मोननै दङबा जों एबार नाय 3खौ मोनथाम जानो थाखाय खैथा नांगोन मोनसे 3 नांबावगोन थ' बेनिखायनो बेजों मा सानजाबनांगोन जोङो बेजों जोङो 3 सानजाबनांगोन दा बेखौबो लिरना होदो नैखौबो नोंसोर लिरदो जे आं लिरला हा नोंसोरो आं बुंनायखौ लिरना लाबानो जाबाय जे 3087 जों 3 सानजाबोब्ला बे मोनसे आबुं घन जाहैगोन थ' बेखिनिया जोंनिया जाहैबाय थ' जों नेक्स्ट खालामनायदोनसै 3 नाम्बारखौ 3 नाम्बाराव मा दङ 3125 जोंना मा दङ 3125 3125 खौ जोङो 5 जों रानजागोन जों मिथिखागौ 5 जों रानबा 6 नैबे 2 नैबे 5 होमबाना नैबे मा जागोन 5 जों नैबे 125 थांगोन एबारे 5 जों नैबे बेसे जागोन 25 बेनिफ्राय 5 जों मा जागोन बे 5 जाबाय थ' दा जों बेखौ जुदि नटिस खालामबा जों मोनो नैयाव 5 खैथा दं मोनथाम दङ ओमफ्राय नैयाव खैथा दङ मोननै थ' दा जों बेखौ माबायदि लिरनो हागोन 5 स्कुवेर सानजाब 5 किउब बेबायदि लिरबाय जोङो 5 किउबाथ' 5 किउब जाबाय जोंना किउब नङिखौसो नायनांगौ नालाय थ' किउब नङिखौ नायबाय दा नैयाव 5 स्कुवेर दङ दा 5खौबो जों किउब जानो थाखाय जोंनो खैथा 5 नांगोन मोनसे 5 नांगोन ना थ' बेनिखायनो बिनि एन्सारा जागोन जोंनिया बिनि एन्सारा मा जागोन 5 थ' देयारफर लिरना होदों जे 3125 जों 5 सानजाबोब्ला बे मोनसे मा जाहैगोन आबुं घन जाहैगोन थ' नोंथांमोना आंनो नै 4 नाम्बारखौ होमवर्क बायदि दोननाय जाबाय बेखौ खालामना हरबानो जाबाय थ' जों गोबाव खालामलासिनो नेक्स्ट कुइसनखौ सावरायलायनोसै आबुं घन मोननो बयनिख्रुइ दुइसिन माबे अनजिमाफोरखौ राननो नांगोन थ' नैबे दानिनि बायदिनो सेम आरोना रुला थ' जों 1 नाम्बारखौ स्टार्ट खालामदोंसै 1आव मा दङ जोंनिया 10368 दं दा 10368 दानिनि बायदिनो बेखौ नैबायदि खालामदो 10368 दा 10368 खौ जोंनिया 2 जों थांगोन 2 जों खालामबा मा जागोन जोंनिया 2 सानजा 5 बेनिफ्राय 184 बिदि जागोन ओमफ्राय आरो एगेन जुदि 9 जों खालामबा बेखौ 2592 दा बेखौ मिथिखाबाय आरोना थ' बेनिफ्राय नैखौ आरो खालामबा मा 2 जों 2 से होबाय नैयाव मा जागोन होमबाना 2 2 4 ओमफ्राय से आग्लायगोन 18 2 9 18 ओमफ्राय नैयाव मा जायो जोंनिया 6 जाहैबाय थ' थिग बिदिनो एगेन बिदि खालामलांबाय था जेसेबां हायो दा नैबे 6 होबा 12 मोनहैबाय बेनिफ्राय 4 होबा 8 मोनहैबाय 8 होबा 16 से आग्लायगोन ना बिदि जाहैबाय थ' बेनिफ्राय एगेन आरो बेखौ खालामलाय 2 जों 3 होबाय 2 होबाय बेनिफ्राय 4 384 324 दा नैयाव जायगा गैजालाय आं नैथिं खालामसै हा नोंथांमोना जायगा बिथिं खालामबानो जाबाय आं नैथिं खालामनानैसै 324 मोना जोंनिया नैजों थांफिनगोन एगेन बे से होबा 6 होबा नैबे 2 माने नैबे 2 जों 8 होबा 1 दा नैबे 3 जों थांगोन 3 9 होबा 3 जों नैबे 3 सानजाब 2 6 बेनिफ्राय नैबे 7 बेनिफ्राय नैबे 3 सानजाब 9 बेनिफ्राय नैबे 3 सानजाब मा थांगोन 3 दा बेवहाय नाय नोंथांमोना मोनथाम खालामदो बाहागो नैखिनाखौ मोनथाम जाबाय मोनसे बेनिफ्राय 2 दों नैखिना दों बेनिफ्राय 2 दों मोनसे जाबाय 2 दों मोनसे जाबाय बेनिफ्राय नैसोर मोनथामा मोनसे जाबाय थ' नाय थ' दा नै मोनसे लिरगोन बेखौ 2 किउब लिरबाय सानजाब बेनिफ्राय नै मोनसे मोननै मोनथाम 2 दों मोनथाम जालायबाय बेखौबो जोङो 2 किउब लिरलायनोसै सानजाब बेनिफ्राय नैया 3खौ मोनथामखौ लिरना लागोनसै 3आबो मोनथाम जाबाय 3आबो मोनथाम जाबाय थ' बेनिफ्राय नाय 2 आरो 3 आग्लायबाय सानजाब 2 आरो 3 थ' दा एबार नाय जों एबारना माबायदि जागोन दा जोङो नाय जोङो गासैबो मोनथाम थायोबा जोंनिया आबुं घन जायो नालाय थ' बेनिखायनो जोङो बेखौ जोङो
नैबायदि दों खालामनांगोन नाय बेखौ जोङो नैबायदि लिरनोसै आरो खेबसे नैबायदि लिरनोसै आरो खेबसे नैबायदि लिरनोसै बा 2 जों 3 जों सानजाबा बेसे जागोन बेयो 6 जाहैबाय दा जोंना बेसेबां नै दा जोङो 6 आ गैया जाबानो गासैबो मोनथाम मोनथाम जाबाय नालाय थ' बेनिखायनो जोङो 6 जों रानना होबा जोंना बेखिनिया मा जाहैखो जोंना सेम जाहैबाय थ' दा मा लिरगोन बेखौ दा जोङो लिरगोन therefore 10368 खौ 10368 खौ जोङो जुदि माने 6 जों रानोब्ला 10368 आ जोंना मा जाहैगोन मोनसे आबुं घन जाहैगोन बुजिबायना थ' दा बेबायदि लिरना होबानो जाबाय आं लिरना होनाय जायाखै जे सेन्टेन्सआ गोलावखाय मा लिरगोन जोङो 10368 खौ जुदि जोङो 6 जों रानोबा 6 जों रानोबा जोंना 10368 आ मोनसे आबुं घन जाहैगोन होनना लिरना होबानो जाबाय थ' एगेन जों नेक्स्ट खौ सारायलायनोसै क्लिन खालामनानै थ' नायदो 2 नाम्बाराव मा दङ जोंनिया 2187 मा दङ जोंनिया एबारनिया 2187 थ' दा बेखौ जोङो आगोलनि बायदिनो खालामलायनांगोन आरोना बेबायदिनो दा खालामदोंसै जोङो नायदो 2187 दा बेखौ जों मादों थाङो बेखौ नायलायनांसिगोन आरोना दा जोङो 3 जों थांगोन नायदों 3 जों थांगोन बे 3 सानजाब 7 21 3 सानजाब 2 6 जाबाय 27 3 सानजाब 9 एगेन नैबे माजों थांगोन 3 जों थांगोन 3 सानजाब 2 ओमफ्राय 4 इनिफ्राय 3 ओमफ्राय 243 दा 243 आ माजोंबो थांगोन नामा थ' बेखौ नायलाय आरोना 3 जों थांगोन 3 सानजाब 8 होबा 24 मोनबाय 3 सानजाब 1 3 सरि दा 81 खौ जों माजों थांगोन 3 जों थांगोन 3 सानजाब 2 बिनिफ्राय नैबे 7 बेनिफ्राय 27 आ 3 सानजाब 9 बेनिफ्राय 9 आ 3 सानजाब 3 दा बेखौ मोनथाम मोनथाम बाहागो खालामदो नोंसोर मोनथामा जाबाय बिसोर मोनथामा जाबाय बेनिफ्राय नै सेया मोनसेल' आग्लायबाय 3 मोनथाम जाबाय बेनिफ्राय 3 मोनथाम जाबाय बेनिफ्राय 3 आग्लायबाय एबारनियाबो सेम दे जोंनिया नैबे मोनथाम मोनथाम जायोबासो घन जायो नालाय थ' जोंनिया नै 3 खौ जोङो गैया खालामबानो जोंनिया बेयो मा जाहैगोन मोनसे आबुं घन जाहैगोन थ' दा 3 खौ गैया खालामनांगौबा जों अबियासलि 3 जों रानना होनांगोन नालाय थ' therefore 2187 खौ 3 जों रानोब्ला बे मोनसे मा जागोन मोनसे आबुं घन जागोन बेबायदि लिरना होबानो जाबाय आरोना थ' बेनिफ्राय थिग बिदिनो नोंथांमोना 2 खौबो 2 खौ खालामना होनसै आङो 4 नाम्बारखौ हम हिसाबै दोनसै आरोना 2 खालामनानै आरोना बेबो जोंनिया मा दङ 5000 दङ दा दानिनि बायदिनो सेम 5000 खौ जों दा माबा खालामनांगोन रानलायनांगोन 2 जों रानबा जों बेसेबां मोनगोन 2500 मोनगोन बेनिफ्राय 2500 2 जों रानबा 1 ओमफ्राय नैबे जाबाय 2 बेनिफ्राय नैबे 50 बिसिनि मोनबाय ओमफ्राय एगेन आरो बेखौ 2 जों रानलाय 2 जों रानबा मा मोनगोन 2 6 12 ओमफ्राय नैबे मा जागोन 2 6 12 जाबाय बेनिफ्राय 2 2 4 5 ओमफ्राय 6 25 5 जों जाबा 125 मोनगोन 5 जों 125 बा 25 मोनगोन 25 खौ 5 जों रानबा बेसेबां मोनगोन 5 मोनगोन थ' नाय बेखौबो मोनथामखौ बाहागो खालामदो 3 मोनथाम दङ 2 आ मोनथाम दङ बेनिफ्राय 5 आ मोनथाम दङ बेनिफ्राय आरो एक्सट्रा 5 मोनसे आग्लायदों नै 2 आ नैखिना मोनथाम 2 जाबाय ओमफ्राय 5 आबो नैखिना मोनथाम जाबाय 5 मोनसे आग्लायबाय थ' दा नैखौबो नैबे गैया जाबानो जोंनिया घन जायो आबुं घन जाहैबाय नै नैबे मोनथाम जाबाय बे मोनथाम जाबाय थ' दा therefore माजों राननांगोन बेखौ जोङो 5 जों रानना होबानो 5000 आ जोंनिया मा जागोन आबुं घन जाहैगोन थ' फरायसानोथामोन नेक्स्ट भिडिअ जोङो नेक्स्ट 6 नाम्बारनिफ्राय जों सावरायगोन थ' बे भिडिअखौ जों बेयावनो फोजोबनाय जाबाय थ' नोंथांमोना बे होनाय भिडिअफोरखौ मोजां मोनबाय थादोंबा लोगोफोरनोबो शेयार खालामदोलाय जाहाथे बयबो जयै सोलोंलांनो हाबा मोजां आरोना थ' आरो जायफोरा चेनेलाव गोदान बेफोरखौ आं रिक्वेस्ट खालामो जे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो थ' बे भिडिअनि गेजेरजों बेखिनिखौनो सावरायनानै थाबैनो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन होनना आसा खालामनानै बिदाय लानाय जाबाय स' गोजोननाय फरायसानोथामोन बाय बाय